मिनिनाय मेगन जरा नोंनि दैनि दोहौ खानाय बिलाइ नोंनि नारें सुनि गन्थङालाय नोंनि एसे हायना महरालाय नोंनि अनसुलि सना फिथर आंनि। हेल' लोगोफोर, माने जोङो दायो ओरै हाग्रामा ब्रिजनि एसे खोलाहा ओरै मा होनो माख्रा ब्रिज आरो ओरै बिमा दैजों जंसन जानाय जायगायाव दङ जोङो। माने ना बोननो होननासो फैदोंमोन। बेवहायनो दसे ओरैनो मोसालाबायनो सोलोंदों आरो ना, आंबो एडिट खालामनो सोलोंदों। दा नाखौबो जों एसे मोनबाय, दा जों थांफिनसै आरो। जोङो गासै 6 जन ज' फैदोंमोन, माने नैबे आमाइमोन, माने जों ज' फैनानै ना बोननो सोलोंदों आरो ना। माने जों नाखौ बोनफेरा, ओरैनो पिकनिक स्टाइलाव फैबाय ज'नो, ओमफ्राय ना बोनबाय आरो जोङो। बाइक गंथाम लानानै ज' फैबाय जोङो। बाइक थावआनो सिखारा आरो ना, अब्लाबो जोङो इन्ट्रेस्ट मोननानै ना बोननो होनना फैदों आरो जोङो। सानैबो आमाइ आरो ना, ओमफ्राय हरै माखासे दंबावो, जों ज' आरो ना। नायबाय था नै लामाफ्रा माबायदि सोमखोरखा आरोना, बरियानो। बेबायदि जायगायाव बेरायनो मोजां मोनो बेलासि समाव थान्दानो। मालाय ना बोखांदों, नायनोबा माबायदि नाखौ मा स्टाइलाव बोखाङो नायदों नोंसोरो। फायसै अ फायसै तु अ टेकनिकटा बेलेग ना।